फैगौ लकसभा इलेक्शनाव माने मोनबा समष्टि गेलेगोन होननानै थांखि लानाय जाबाय। बेनि गेजेराव बे मोनबा समष्टिनि नामा जाहैबाय बरपेटा, क'क्राझार, दरं, उदालगुरि, गुवाहाटी आरो तेजपुर मोनबा समष्टियाव गेलेगोन आरो बिनिनो मोननै समष्टिखौ जोङो दिनै केन्डिडेट डिक्लेयार होबाय। हाग्रामाया खाम्फाखौ धंस खालामनोसो बेबस्था लादों। गतिके जतबां थाखा धोन दौलत दङ बे एमपि इलेक्शनाव गारालासेनो खाम्फाया नेमसेक बिपिएफनि जानानै गेलेयोब्ला गुबुन गुबुन दिनफोरनि बायदि दिनैबो मोनसे भिडिअ लानानै फैबाय नोंथांमोननि थाखाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायलांगोन। मोननैसोल' आयदाखौ लानानै फैदों दिनैहाय। बेनो जाहैबाय जे मैया चिरां जिल्लानि साम्फाबतीनि बाथौ खेराइ फेमिलि रिजर्टआव जिहेतु बिपिएफ हान्जाया क'क्राझार लकसभा समष्टि आरो दरं उदालगुरि लकसभा समष्टि बे मोननै समष्टिनि एमपिनि केन्डिडेटखौ फोसावबाय। दा बिथांमोनानो फारियै क'क्राझाराव बारग' डेपुटि चिफ खाम्फा बरगयारी बिथां आरो गुबुन फारसेथिङै दरं उदालगुरियाव आथिखालनि एमएलए दुर्गादास बर' बिथांखौ सायख'बाय। दा बिथांमोननिसिम जोबोद गाहाम हामलायनाय बावहरग्रोबाय आरो आसा खालामो बिथांमोना फैगौ जिहेतु बिसायख'थि बेयाव जाहाथे मोजाङै मोजां देरहासार जालांनो हायो बेखौबो आर'ज गाबबाय आरो गासैबो रायजो राजाफोरनिसिम खावलायबाय। दा बे हाबाफारियावनो बाहागो लानानै बिटिसिनि बारग' चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा माखासे बिबुंथि होदों बेखौबो जों नायलांदिनि आरो गुबुन फारसेथिङै सानै सायख'जानाय केन्डिडेट बिथांमोनाबो माखासे बिबुंथि होदों आरो बेजों लोगोसे आथिखालनि बिटिआरनि जिहेतु हाग्रा बिफाननि इएम रन्जित बसुमतारी बिथाङा खाम्फा बरगयारीखौ एसे गिनाय बायदि एसे हमनो हानाय जादों। बिथांनिबो मोनसे भिडिअ दं। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायलांगोन। दा भिडिअखौ जागायनायनि सिगाङावनो बयनिसिमबो आंनि अननाय सिबिनायखौ जासिहरबाय। लोगोसेनो आसा खालामो नोंथांमोन बयबो मोजाङै दं आरो अरायबो मोजाङै थागोन आरो चेनेलाव जुदि गोदानै नुजाथि फैदोंब्ला चेनेलखौ जुदि अनसायदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै लागोन होननानैबो मिजिंथिबाय। दा बिदिब्ला भिडिअखौ नायग्रोदिनि। क'क्राझार लोकसभा समष्टिर पर आमी बांसी लैछु हमारे आगरे डेपुटी चिफ खाम्फा बरगयारी एमएलए एक्जिस्टिंग एमएलए दुर्गादास बर' डांगरिया दिनै बिपिएफ हान्जानि सिदावैसिम मिटिं जादोंमोन। बे मिटिङाव जोङो फैगौ लकसभा इलेक्शनाव माने मोनबा समष्टि गेलेगोन होननानै थांखि लानाय जाबाय। बेनि गेजेराव बे मोनबा समष्टिनि नामा जाहैबाय बरपेटा, क'क्राझार, दरं उदालगुरि, गुवाहाटी आरो तेजपुर मोनबा समष्टियाव गेलेगोन आरो बिनिनो मोननै समष्टिखौ जोङो दिनै केन्डिडेट डिक्लेयार होबाय। मोनसेया क'क्राझार लकसभा एसटि रिजार्भ, बेवहाय जोङो आगोलनि डेपुटि चिफ आरो जोंनि दलनिनो भाइस प्रेसिडेन्ट आरो स्पक्स पार्सन खाम्फा बरगयारीखौ होनाय जाबाय आरो दरं उदालगुरिनिफ्राय दानि एक्जिस्टिं खालाइगाव समष्टिनि एमएलए जोंनि बिपिएफ हान्जानि दुर्गादास बर'खौ दरं उदालगुरिनि केन्डिडेट हिसाबै बासिनाय जाबाय आरो बे मोनथाम समष्टिखौ जोङो थाबैनो जोङो डिक्लेयार होगोन साननै सानथामसो उनावनो। जोंना बिपिएफ हान्जाया जेराव देरहायो बेहायसो गेलेयो, सिदा खोथा। जोङो क'क्राझार लकसभायावबो जों देरहागोन, दरं उदालगुरियावबो जों देरहागोन आरो बरपेटा आरो गुवाहाटी आरो तेजपुर बे मोनथामखौबो जोङो जाय मानसिया बयबो पाब्लिकजों गनायजाथाव दं बेबायदि केन्डिडेटखौ जों बासिना होगोन। केन्डिडेट नागिरग्राया बहुद दङ, बरपेटायावबो बहुद दङ, गुवाहाटीनि थाखायबो दङ आरो तेजपुर समष्टिनि थाखायबो गेलेनो केन्डिडेट जानो ओंखारबोनाय गोबां दङ। जायखिजाया जों थाबैनो थिग खालामनाय जागोन। देरहागोन जोङो, क'क्राझारावबो देरहागोन, दरं उदालगुरियावबो देरहागोन। बे इलेक्सन समाव बयबो बिदिखौ बुंखायो
सासेया सासेखौ बखिलायखायो मोनसे दोलोआ मोनसे दोलोखौ बखिलायखायो बे इलेक्सन प्रसाराव बे जायो बुंगोन जोंबो सोरखौबा बुंगोन सोरबा जोंखौ बुंगोन बे जायो इलेक्सनाव बे इलेक्सननि बे सायख'थि जिथु मा होनो प्रसार बे प्रसाराव बयबो मोनसेया मोनसे दलखौ बखिलायनाया बे जोंनि थाखाय जेबो खहा खालामा आरो खालामनाय नङा। बे ससे भिडिअखौ नायनानै रायजो राजा नोंथांमोना निश्चय हमनो हाबाय जे बिपिएफ हान्जाया सोरखौ केन्डिडेट महरै सायख'खो आरो बिथां हाग्रामा महिलारि सारनि खुगानिफ्रायनो खोनानो मोनबाय जे बिपिएफ हान्जाया गासै मोनबा समस्तियाव इलेक्सन गेलेगोन। बिदिब्ला सानै गोदान केन्डिडेट बिथांमोना मा बिबुंथि होदों बिथांमोननि बिबुंथिखौबो एसे नायदिनि। বিপিএফ দলে বহুত দিন আগৰে পৰা মোৰ কেণ্ডিডেটছটো ফাইনেল কৰি থৈছে আৰু মই ইয়াৰ কাৰণে হাগ্ৰামা মহিলাৰী আমাৰ প্ৰেচিডেণ্ট ডাঙৰীয়া আৰু বিপিএফ দলৰ জ্যেষ্ঠ সকলো নেতাসকললৈ মোৰ কৃতজ্ঞতা থাকিল মোক MP কেণ্ডিডেট বনোৱাৰ কাৰণে আৰু BTC বাকী ইৰেছপেক্টিভ অফ কাষ্ট কমিউনিটি ৰিলিজন সকলোৱে একগোট হৈছে মোক জিকাবৰ কাৰণে বিপিএফ দলক জিকাবৰ কাৰণে হাগ্ৰামা মহিলাৰী দেৱৰ ৰাজনীতিটো আৰু ষ্ট্ৰং কৰিবৰ কাৰণে সকলোৱে সাজু হৈ আছে। যিটো এলায়েন্স পাৰ্টি বিজেপি UPPL আৰু GSP এই তিনিটা যেহেতু ৰুলিং পাৰ্টি একেলগে গতিকে তেখেতসকলৰ যিটো কমন কেণ্ডিডেট UPPLৰ কেণ্ডিডেট তেখেতেই হ'ব কিন্তু আমি দেখিবলৈ পাইছোঁ তেখেতসকলৰ যিটো শক্তি ইতিমধ্যে ভাঙিছে কাৰণ GSBয়ে নিজাববীয়াকৈ কেণ্ডিডেট দিয়াৰ হুংকাৰ দিছে বা ঘোষণা কৰিছে আমাৰ নৱচৰণীয়াক গতিকে এটা দল আঁতৰি গ'ল এতিয়া দুটা দল থাকিছে UPPL আৰু বিজেপি আমি নাজানো এই বিজেপি আৰু UPPLৰ যিটো মানে এলায়েন্স সেইটো কিমান দিন আৰু কণ্টিনিউ হ'ব কিন্তু এই দুটা পাৰ্টি একগোট হ'লেও আমাৰ BPFৰ লগত তেখেতসকলে যুঁজিব নোৱাৰে আমি 100% আশাবাদী ইতিমধ্যে জিকিছে বুলি ক'লেও ভুল নহ'ব বুলি ৰাইজই কয়। মই আমাৰ দলৰ সভাপতি হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়া আৰু আজি CWCত উপস্থিত থাকি আমাৰ সপক্ষে আটাই সমৰ্থন জনোৱাত পোনপ্ৰথমে মই হাগ্ৰামা মহিলাৰীৰ জৰিয়তে আটাইকে ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ আৰু যি যুদ্ধলৈ আমাক আগবঢ়াই দিছে খাম্পা বৰগয়াৰী আৰু মোক কোকৰাঝাৰ আৰু দৰং ওদালগুৰিত সেই যুদ্ধখন সহজ যুদ্ধ নহয় ৰাজনৈতিক যুদ্ধ এই ৰাজনৈতিক যুদ্ধত বিভিন্ন কূট কৌশল চল বল চলিব আৰু বৰ্তমান ৰাজ্যত থকা চৰকাৰখন এই ক্ষেত্ৰত তেখেতসকল যথেষ্ট সিদ্ধহস্ত আৰু মই ভাবোঁ যে যিমান যি কৰিলেও ৰাইজে সিদ্ধান্ত গ্ৰহণ কৰিব এইবাৰ দৰং ওদালগুৰি কোকৰাঝাৰত BPFৰ পক্ষত এই দুইটা সমষ্টি যাব বুলি মই যোৱা 6 মাহ ধৰি যিটো প্ৰিপেৰেশ্যন অন বিহাফ অফ দল BPFৰ হৈ ৰাইজৰ ওচৰত ঘূৰি পৰিছোঁ সেইটোৰ পৰা মই গম পাব পাৰিছোঁ যে আমাৰ সপক্ষে এইবাৰ দুইটা সমষ্টি আছে। बे ससे भिडिअखौ नुनानै रायजो राजा नोंथांमोना माबायदि मोनखो कमेन्ट सेक्सनाव लिरनानै हरदो दा गुबुन मोनसे भिडिअआव फैदिनि जे EM रन्जित बसुमतारी बिथाङा खाम्फा बरगयारी बिथांखौ गिदों नामा नङाब्ला बिथाङा मानो खाम्फा बरगयारी बिथांखौ इलेक्सन गेलेनो नागिरनायनिफ्राय जावले जावले थानो थिनबाय थानाय बा इलेक्सन गेलेनो नाङा होननानै बुंबाय थानाय बिथाङा थोंजों बुङाखैब्लाबो खेंसालियै बुंगासिनो दङ जे इलेक्सन गेलेनो नाङा खाम्फा बरगयारी बिथाङा दा बिथाङा निश्चय खाम्फा बरगयारीनि सापर्टारफोरखौ नुनानै बा रायजो राजाफोरा जे खाम्फा बरगयारी बिथांजों लोब लोब ओंखारनानै खाम्फा बरगयारीखौ देरहाहोनायाव हेफाजाब खालामगोन बेखौ नुनानै निश्चय गिदोंसो नामा जायनि थाखाय बेफोरबायदि खोथाखौ बिथाङा बुंगासिनो दङ अब्ला बिथाङा मा बुंदों एसे नायदिनि आरो आंनि जानानै आरो बिथांनो बेस्ट अफ लाकबो हरनाय थादों कन्टेस्ट खालामथों किन्तु आं मोनसेल' बाथ्रा बुंनो नागिरदों नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों हाग्रामाया खाम्फाखौ धंस' खालामनोसो बेबस्था लादों गतिके जतबां थाखा धोन दौलत दङ बे MP इलेक्सनाव गारालासेनो खाम्फाया नेमसेक BPFनि जानानै गेलेयोब्ला आं सानो खाम्फा बरगयारी बिथांनि इयुन जिउनि जा न'खर दानायनि सिमां हारि दानायनि सिमां बे मोजां जागोन थाखा गारनानै लाब गैया थाखा गारनाय माने BPFनिफ्राय खाम्फाया किक आउट जानाय बियो धंस' जानाय बयहाबो बुंनो मोन्थाय दङ किन्तु गावनि खर'खौ मोजां खामानियाव बाहायनाया बयनिबो गोनांथि दङ दिनै जोंनि गोबां सेंग्रा सिख्लाफ्रा मेक्सिमामलि BPF सापर्टारफ्रा ससियेल मिडियाखौ माने गोरोन्थि लामाजों लांगासिनो दङ थुंग्रिया फारनै गोबाव थानाय थुंग्रिया फारसेजों दानोबा फारसेजोंबो बौवो गतिके बिनि थाखाय सांग्रां जानांगोन
बे गासैबो भिडिअखौ नुनानै रायजो राजा नोंथांमोना माबायदि मोन्दांथि मोनखो प्लिज कमेन्ट सेक्सनाव लिरनानै हरदो आं दिनैनि भिडिअखौ गोलाव खालामसानाखिसै दिनै एसेयावनो दोनथ'बाय उननि भिडिअआव लोगो मोनफिनगोन थेंक इउ गोजोन्थों